Assam. No Bodoland, no rest. We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. Divide Assam. No Bodoland, no rest. Jai Bodoland. Jai Burharini. Jai Bodoland. Jai Burharini. Bonshu long live. Bonshu long live. Divide Assam. No Bodoland, no rest. Our demand, legal demand. Our Borosa Koseza. Jai Bodoland. गोदोनिफ्रायनो जों नुदों बर' हारिखौ गुबुन हारिनि सुबुंफ्रा बारे बारे नासयगासिनो खनले नासयगासिनो दङ दा बिदिनो सिगांनि समाव जाय समाव बर'फोरा बांद्राय इडुकेटेड नङामोन बांद्राय रोंगौथि गैयामोन बै समाव बर'फोरखौहाय बिसोरो फाव फान्दायनो गादबनानै दोनगासिनो दङ दिनैनि समाव जों नायोब्ला रिसेन्टलि मोनसे आफादा गुवाहाटीयावनो बिथांमोना बुंदों बर' खृष्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ बियो जेबो नङा बर' खृष्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ बिसोर गावसोरनि पलिटिकेल लाबा लानो थाखाय बर'फ्रा जुदि बर' खृष्टियानफ्रा जुदि एसटिनिफ्राय दानजायोब्ला जुदि बिसोर जेनेरेल जाजोबनांगौब्ला जोंनि बड'लेण्ड हालामाव जा बर'फोरनि थाखाय रिजार्भ दङ इलेक्शननि थाखाय बिटिसि इलेक्शननि थाखाय जा रिजार्भ दङ बे रिजार्भआ जेनेरेल जुदि जानांगौब्ला अब्ला बर'फोरा पलिटिकेलि स्टेट जानो हागोन ना हाया जाय समाव बर'फोरा जुदि पलिटिकेलि स्टेट जानो हायाब्ला जोङो मा जागोन जोंनि हारिया जोङो दा एफा एनै गरसे गरनै जा मोनगासिनो दङ माने अनसुंथाइ मोनगासिनो दं इण्डियान सरकारनिफ्राय बे गरफा गरनै अनसुंथाइ मोननायाबो जोंनिफ्राय बन्सित जागोन बेनिखायनो बेफोरबायदि डिभिजनखौ जाय बिथांमोन बर'फ्रा बे डिभिजननि इन्टारेस्टआव बिथांमोना जुगदान होफादों बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना बेबायदि मोनसे फल्स पलिसियाव नोंथांमोना गब'नो नाङा बर'फोरखौ खौसेथि खालामनांगौ दिनैनि दिनाव नुयोब्ला जोङो नायोब्ला बर'फ्रा लेथेर फेथेर जागासिनो दङ आरो बे लेथेर फेथेर जानायावनो खामबाय थानाय अरावनो जुदि नोंथांमोना आरो पेट्रल लुफावनानै होयोब्ला बर'फ्रा खामबायनानै हांगार जागोन अब्ला बर'फ्रा जाथि हिसाबै जों बिटिसिआव थांनानै थानो हानाय नङा बै समाव साकरि मोननो थाखाय बर'फ्रा दास कलिता माबा माबि थांखि लानांगौमोन नैबे जुगा फैगासिनो दं खिन्थु बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामदों जाय बिथांमोना बेयाव जुगदान होफादों अननानै नोंथांमोना बेनिफ्राय गोजान थानांगौ आरो बेखौ रिकुवेस्ट खालामदों जों साफ्रोमबो बर'फ्रा पिस लाभार जोङो गोजोननायखौ हास्थायग्रा खौसेथिखौ हास्थायग्रा बेखायनो जोंनो खौसेथि नांगौ जुदि जों खौसेथि नङाब्ला जों खिन्थु गुबुन हारिजों आरो आगोलनि बायदि जों नादब जानायनि लामायाव दं जोंखौ मोननैसो सानैसो सुबुंफ्रा लिडारफ्रा सकल बर' लिडारफ्रा नै जोङो रिसेन्टलि दिल्लीयाव थांनो थाखाय सासे दैदेनगिरिनाव जोङो थांदोंमोन नोंथाङा अननानै माबा मोनसे अनसुंथाइ हरदो नोंथांमोना जुदि फिजिकेलियाव माबा खालामनो ओंखारनो हायाब्लाबो अनसुंथाइ जुगदान होनो हायाब्लाबो नोंथांमोना जों रिकुवेस्ट खालामदों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माबा मोनसे नोंथांनिफ्राय जा हायो बेनि मोनसे अनसुंथाइ होनानै जोङो बिथांमोनखौ नाथाय बिथाङा बुंदों जोंखौ नोंथांमोना मानो आन्दलन खालामनानै टाइम लस खालामनो हादों नोंथांमोना बे आन्दलनखौ खालामनानै नोंथांमोननि लाइफखौनो बरबाद खालामनो जोंहा मोनजाखांखाबाय जोंनि समा थांखांबाय जोंजों लोगोसे ओंखारफानाय सुबुंफोरा बिसोरनि लाइफआ गोदाव सोराव जानानै दङ बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों आं मुंखौ बुंला बिथाङा जुदि निउस चेनेलखौ नायदोंब्ला बिथाङा दिनैनि निउस नायब्ला बिथांखौ आं रिकुवेस्ट खालामदों नोंथाङा सासे लिडार जानानै बेबायदि राव बुंनो समायामोन नोंथाङा सासे बर' बिमानि फिसा जानानै बे रावखौ बुंनो समायामोन नोंथाङा जोंखौ उत्साह होनांगौमोन यां जेनेरेसनखौ उत्साह होनांगौमोन नोंथाङा इन्सपिरेसन नोंथांनि आशीर्बादखौसो जों लुबैदोंमोन नाथाय जोङो गोबां फैदों थेवब्लाबो नोंथांनिख्रुइ बांसिन सुबुंफ्रा जोंखौ हेफाजाब बिथांमोननि अननाय बिथांमोननि बोर बिथांमोननि आशीर्बाद रोजा रोजा बर' सुबुंफोरनि गंफ्रोमफोरनि आशीर्बादा जोंजों दङ
everything नोंथांमोन बायदि belongs to सुबुङा जोंजों जगदान होआब्लाबो जों जेबो खर' साया tribal people. Boro people, नोंथांखौ आं बुंदों अननानै नोंथाङा जुदि बे चिप माइन्डेडआव दङब्ला सिंगल माइन्डेडआव दङब्ला गावनि पार्सनेल लामानि माइन्डेडआव दङब्ला अननानै नोंथाङा बुंगा बर' रायजो राजाफोरखौ अननो सोलोंदो बर' रायजो राजानि अलखदायनि सिनायदो नङाब्ला जोंनि बर'फ्रा जोबस्रांलांगोन नोंथाङा सासे गोबां माने वेल क्वालिफाइड सासे पलिटिशियान नोंथांखौ बेखायनो आं बुंदों नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों जोङो नोंथाङा जिसिबां अननानै जगदान होफा जोंखौ हेफाजाब हो जुदि नोंथांमोन बायदि लिडारफ्रा नोंथांमोन बायदि गागिया जोंखौ बिदि रावजों सोंखारि हरोब्ला the reserve seats खिन्थु जों डिसकारेज are too late जाया to exert pressure on the state and the central government on the matters concerning the welfare and development of the people. The reserve constituencies नोंथां रायजो राजाफोरखौ आं खावलायदों नोंथां रायजो राजाफोरा गोनो गोथो जानो थाखाय जेबो खोथा गैया आं बुंदों बनसुआ मोनसे अर्गानाइजेसन आरो बनसुआ मोनसेल' सिमांनि थाखाय मोनसेल' पलिटिसियान जादों बे जाबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड आरो सेपारेट स्टेट बड'लेण्डआनो नोंथांमोननि थै आरो मोदोमाव नोंथांमोननि रोदा रोदा खारनानै दं होननानै आंबो मिथिगौ बनसुआबो मिथिगौ नाथाय नोंथांमोनखौ सोरबा पलिटिकेल लाबा लानो थाखाय नोंथांमोननि गोसोफोरखौ नोंथांमोननि मेलेमफोरखौ खाना खालामदों अननानै गुन गोनां मेलेमजों मोनसे थोंगोर मेलेमजों साननो नाजा मोनसे गावनि गोसो गोरबोजों बड'लेण्ड पेट्रियटिक स्पिरिटजों नोंथांमोना नायनो नाजादों बर'फ्रा मा अलखदाव दङ आरो नोंथांमोना गोनो गोथो जानो आं मोनसे आरो गिबियाव रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना गासैबो बे आन्दलनाव बारे बारे माने जेसेबां हायो एसेबां ग्रुप ग्रुप फैनानै जोङो हेफाजाब मोननांगौ इउनाइटेड वी स्टेन्ड डिभाइडेड वी फल होननाय मोनसे बाथ्रा दङ जुदि खौसेथि दङब्ला गासिबो पसिबोल आरो जुदि जों खौसेथि गैयाब्ला जोङो समनि गेजेरजों समनि फाखनाव जोङो खिन्थु गबलानांगौ जागोन आरो बेबायदिनो जोङो दिमाइस जायै बर'फ्रा जोबस्रांलांनायनि लामायाव दङ बेनिखायनो बर' रायजो राजा आरो गासैबो साफ्रोमबो लिडारफोरखौ आं खावलायदों नोंथांमोना अननानै बनसुआ मोनसे पलिटिकेल फ्रि पलिटिकेलजों मोनसे माने लगायजानाय मोनसे अर्गानाइजेसन बेखौ गासै दिनैनि धरा लानायनि उद्देश्यआ मोनसेल' सुबुं सेपारेट स्टेट जायनि थाखाय जोङो रोजा रोजा बर' सुबुंफोरा 5,000निख्रुइबो बांसिन बर' सुबुंफोरा साख्रिबाज जाबाय आरो जोंनि हारिनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दिनै गावनि पार्सनेल लाइफखौहाय साख्रि बायसिनानै मोनसेल' सिमां नुदोंमोन बे जाबाय सेपारेट स्टेट खालामनो थाखाय आरो बिथांनि सिमांखौनो जाफुंसार होनो थाखाय दिनै जों नैथि खेबनि थाखाय दिल्लीयाव जन्तर मन्तराव बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे प्रग्रामाव जोङो दिनै जोंनि इन्डियानि बिथां प्राइम मिनिस्टारनो जोङो मेम'रेन्डाम गथायगोन बेजों लोगोसे प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बेंक अफ मिनिस्टार इन्डियानो जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ रिकुवेस्ट खालामनानै नोंथांमोना थाबैनो as soon as possible जोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड क्रिएट खालामनांगौ होननानै जोङो दिनै मेम'रेन्डाम होगोन आरो बे मेम'रेन्डाम गथायनायानो जोंनि दिनैनि हाबाफारिनि मेन उद्देश्य सेपारेट स्टेट बड'लेण्ड होनोब्लानो जोंनि माखासे भारियाव जाग्राफ्रा एलार्ट जाखायो आरो जोङो जुदि सिगांनिफ्रायनो साननानै नायोब्ला मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्ड बा रायजो क्रिएट खालामनांगौआ बे गोरलै बाथ्रा नङा बेखौ जों मिथिखागौ बनसुआ आरो बेफोर गासैखौबो मिथिनानै जोङो साखा फारा जानानै जानजि खाफ्रानानै जोङो फुल टाइम लाइफ लं साक्रिफाइस होनानै जोङो दिनै ओंखारखादों बेयाव जोङो दुखु खस्थ'बो मोननो हागौ मालाबा जोङो जेलावबो जोबजानांगौ जानोबो हागौ बेफोरो जोंनि थाखाय माइनर बे मोनसे फिसा जोंनि मोनसे प्रब्लेम नाथाय जोङो जेराव जोङो मोनसे बिराद गिदिर मिजिं लानानै आसा लानानै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड क्रिएट खालामनो थाखाय जोङो साखा फारा जाबाय जोङो बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौनो जोङो क्रिएट खालामनो थाखाय दिनै जोङो बे जानथार बाथ्राखौ जुथुमना लानाय जाबाय लोगोसे माखासे हान्जाफोरखौ आरो हेफाजाब होदों आरो माखासे हान्जाफ्रा हेफाजाब होआखै बे हेफाजाब होयै हान्जाफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो हेफाजाब होयै हान्जाफोरा बे गावबागाव पार्सनेल इन्टारेस्ट जोंखौ बनसुआ साफ्रोमखौबो जोङो रिकुवेस्ट खालामदों जोङो बड'लेण्डआवबो जोंनि बड'लेण्ड हालामावबो जोङो धरनाफोर लाबाय दङ जोङो बिथांमोननि इनभिटेसन होदों दा बिथांमोन गैया बे गावसिनि खोथा खिन्थु जाय सुबुंफ्रा दिनै जाय संगठनफ्रा दिनै जोंजों जगदान होफादों हेफाजाब होफैदों बिथांमोनखौ जोङो बनसुनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय